बेखौ नुबा साजायबा खर्थ साइज नुबाय नङा हा हाबाब रोङा जाबाय हौवा गोदाना नै हेल' एभ्रिवान गोबावनि समाव दिनैसो बयखौबो बरायहरबाय लोगोफोर आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै ओमफ्राय आं दा दंफैयो कुसुगाव फल'दाब्रि होननाय जायगायाव बिदानि हाबा दङ दाथ' अखा बोथोरावसो जासिगोन हाबायाथ' गाबोन हाबा 29 हाबा आरो ओमफ्राय 30 रिसेपसन बहायनो दंफैयो एसे नायफैलायबाय माबायदि साजायखो माखो डेक'रेसनफ्रा दासो खालामगासिनो आरो जाथ'वाखै गाबोन हाहैगोन खोमा मोनायावसोखा हाबायाथ' ओमफ्राय दा आं ओंखाम जाग्रायाव दं ओंखाम जाग्रायाबो दासो सोलिगासिनो बानायगासिनो आरो जाथ'वाखै दाबो जासिगोनानो ओमफ्राय एसे सिङाव हाबहैनायसै सिङाव माबायदि डेक'रेसनफ्रा माबायदि खालामदों मादों नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव लोगोफोर अब्ला नायलांदो मेन गेटआ बेनो जागोन आरो ना ओरै लामाखा बे मेन गेट ओमफ्राय ओरै साइडजों जाग्रा जाहैबाय डाइनिं हल ओमफ्राय नैबाव माबा खालामलायबावदोंसो नै एसे फटक लाग्रा लाब मा साजायगोन जाखो बिबार थिबार साजायनो हागौ एसे साजायनायखौनो देखायनोसै आं गेटनिफ्रायनो दाबो साजायखाङाखै कमप्लिट जाजोबबा बिबार थिबार होजोबबा साइस नुगोन खोमा दासो जाहांजेनदोंथ' ओंखायनो समायबाय समायनायाथ' कमप्लिट जाबा समायथायगोन बावहाय जिरायग्रा आरो आलासिफोर फैनानै डाइरेक्ट मन्दपखौ देखायनो र' एसे नायफैदों माबायदि जायाखै दाबो मन्दपआ दे मावना हो जाहांबायना फुरा अखानि प्रटेकसनखा अखा बोथोरथ' अखा हाबाबो खुनु मानिखानाय नङाना मोसानाया फुरा मोसागोन सिथ्लायाव देखायनोसै आं एसे माबायदि साजायदों सिथ्लायाव इस नायबानो जाबाय बेनोसै बे मोनसे ओंखाम जाग्राया जाहैबाय जैगुरुफोर जाग्रा मिरामिस मिरामिसफोरनि जाग्रा आरोना डेक'रेसनफ्रा माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर ओमफ्राय माबाफ्रा स्क्रिनफ्रा जाहैबाय कुसुगावनिनो आरो लकेलनिनो जोंनि लकेलनि हारसाफोर खालामफैग्राया कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि जादों हौवा गोदाना गैया दस्रायावसो दं नङाबा देखायगौमोन आं हौवा गोदानखौ
शपिंसो खालामहैदों हाबानि क'क्राझाराव मालाय गाबोननो जासिगोन नालाय हाबायाथ' हिनजावखौ लायगोनसो हिनजाव गोदानखौ लायगोन ओमफ्राय गाबोन नेक्स्ट भिडिअ'आव नायबानो जाबाय लायनायाव माबायदि लायगोन मागोन माबायदि लाबोगोन बेफोरखौ देखायनोसैलाय आङो गाबोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय बेफोरनोसै दाथ' डेक'रेसन साजायनायफ्रा बिराद बुरिया साजायदों नै माबायाव खामसालियाव बिबार बारि देखायनांसो खामसालियाव बुरिया साजायदों नै बिबार बारिनो आरामनो हाबानि रेडि खालामजेनखाबाय मा बिबारफोर सुनैयाबो फोमोनजोबखाबाय ना गाइखेर दाखासो नामा सुबद बेलाय गाइखेर दाखा होनना लोंफ्लाङोलै सुनो होद नोंखावबो ना गाइखेर दाखासो सुनै नङालै ना लोंनांसिगोन खान्थ'खौ बुंहैदो बेखौ नुबा साजायबा खर्थ' साइज नुबाय नङा हा हाबाब रोङा जाबाय हौवा गोदाना नै थिगानो रेडिखासै दे मोजाङानो जाजोब्बाय रेडि जाजोब्बाय सोरांबानो हाबासै थांफिननो ओंखारफिनबाय जोंहा थांसै नायखांबाय दसे जिरायबायबो थांसिगोन आरो बेजों ओंखाम संग्रा बैयावहाय स्टेज बानायसिगोन मोनसे मोसानो बैयाव मोसाग्रा लांदां स्टेज फुरा गान खननांगौ मोसानांगौ बै लांदाङाव लांदां स्टेज बानायनानै ना मा होनो सुवद खुनु खोथा गैया स्टेजआ नैबाव खालामगोन नैबे जायगायाव बे लांदाङावहाय जाबायानो আজকে শেষ করবি না এটা बिथांनाबो हाबाया डिसेम्बराव जासिगोन फिक्स जाखाबाय खुनु फैलायबानो जाबाय डिसेम्बराव फिक्सखा डाइरेक्ट बाजैयाबो नुयोबा भिडिअखौ नुयोबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नोंना गराय दंलायबावोसो मा नाम नोंना मनालि जुगामि मा क्लास फरायो दे खोन्थालाय मा क्लासाव हा खोनायाखिसैहाय हाजार अखा हाहोमबाबो हाब्रु जाया टेनसन गैया